खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आरो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों जोंनि नैबे आसामनि MLA नि इलेक्सनाव BPF आ 0 जागोन नामा ना UPPL दोलासो 0 जागोन नामा दा बेखौनो आं नोंथांमोननिसिम नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों मानो होनोबा जोंहा फैबाय थानाय मेनि 4 तारिखआवनो रिजाल्टखौ होसिगोन दा बेनिखायनो जोंनि नैबे माखासे बर'नि निउस चेनेलफ्राबो नोंथांमोना गोबांनो निसय बर' रादाबफोर नाय जानो हागौ नोंथांमोना सिखारस्लोब मोना माने बेरफुंजा नोंथांमोना बर' रादाब एबा बर' निउस चेनेल नोंथांमोना नायनो मोजां मोनो जानो हागौ दा बेनिखायनो बिथांमोनाबो जोंनि नैबे आसामनि एसेम्बलि इलेक्सनाव जोंनि नैबे BTC आव जोंहा 15टा MLA नि जोंहा समस्ति दङ दा बे 15टा MLA सिटनि बिथोराव BPF आनो जा UPPL आनो जा BJP आनो जा कंग्रेसआनो जा बिथांमोना खैथासो सिटआव देरहानो हागौ बादि दा बेखौ बिथांमोनाबो एग्जिट पलाव होबाय एबा बिथांमोना गावसिनि प्रेडिक्शनखौ होदों आरो दा बेनिखायनो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिथिना मोननो हागोन नैबे 15टा सिटनि बिथोराव BPF आ खैथासो देरहानो हागौ बादि UPPL आ खैथासो देरहानो हागौ बादि दा बेखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिना मोननो हागोन जोबोद मोनसे इन्टारेस्टिं जागोन नैबे भिडिअ दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअखौ मोननो हायो आरो बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे मिथिहोहरनाय थाग्रोखाबाय आङो नैबे फैबाय थानाय मेनि 4 तारिखआव जोंहा रिजाल्टखौथ' होगोन नालाय दा बे रिजाल्ट होखालि आं नोंथांमोननिसिम नैबे इउटुब चेनेलाव लाइभ फैनानै नोंथांमोननिसिम रिजाल्टखौ खोन्थाहरगोन BTC नि इलेक्सननि समावबो नोंथांमोननिसिम रिजाल्टआव लाइभ फैनानै खोन्थाहरदोंमोन दा बेनिखायनो चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाखाबानो जाबाय दानिया नोंथांमोना फारि फारि नायलांबाय थादों दा गिबियाव नोंथांमोना नैबेनिखौ मिथिना लाग्रोदो नैबे जाहैबाय जोंहा बड'लेण्ड निउस लाइभनि दा बिथांमोना प्रेडिक्शन होनाय बायदिबा बिथांमोननि एग्जिट पला जाहैबाय नैबे जोंनि नैबे BTC नि 15टा MLA सिटनि बिथोराव BPF आ खैथा माबायाव समस्तियाव देरहागोननो बिथांमोना 11टा समस्तियाव देरहागोन जाहैबाय दा नोंथांमोनाथ' मिथिखादोंबो जानो हागौ नैबे BPF दोला BTC आव मात्र 11टा समस्तियावल' बिथांमोना गेलेदों 15टा जोंहा ओरैनोथ' समस्ति दं बिथांमोना गेलेजोबासै BJP जों बिथांमोना एलायन्सआव दङ नालाय BJP नि बिथांमोना 3 समस्तिखौ हगारनो हादों माने 3खौ बिथांमोना BJP निफ्राय गेलेहोदों आरो दा जेखियानो जाया माने बिथांमोननि प्रेडिक्शन बायदिबा BPF आ 11टा सिटआवनो गेलेदों 11टायावबो बिथांमोना देरहाजोबगोन होननानै प्रेडिक्शनखौ होदों नैबे बड'लेण्ड निउस लाइभनि बायदिबा दा बिनिफ्राय UPPL दोलोखौ बिथांमोना सानैल' माने बिथांमोना देरहानो हागोन एबा मोननैल' समस्तियाव देरहानो हागोन होननानै बिथांमोना प्रेडिक्शनखौ होदों दा नोंथांमोना गासिबो भिडिअनि कमेन्ट्सआवबो कमेन्ट खालामबानो जाबाय बिथांमोननि प्रेडिक्शन होनाया माबायदि जादों आरो एग्जिट पलाथ' ओरैबायदि उल्था फाल्था जायो BTC नि इलेक्सनावबो नोंथांमोना गोबांनो एग्जिट पल नुदोंमोन जानो हागौ नाथायबा एग्जिट पल बादि रिजाल्टआ जायाखै नोंथांमोना बेखौथ' मिथिखादों दा बेनिखायनो नोंथांमोना गावबागावनि रायखौ होबाय थाबानो जाबाय दा बेनिफ्राय BJP दोला जोंनि नैबे BTC आव 15टा सिटनि बिथोराव 3 गेलेदोंमोन नालाय सासेल' बिथांमोना देरहागोन होननानै बिथांमोना बेहाय प्रेडिक्शनखौ होदों कंग्रेस दोलोखौ सासे बिथांमोना देरहागोन होननानै बिथांमोना बेहाय प्रेडिक्शनखौ होदों बे जाहैबाय नैबे बड'लेण्ड निउस लाइभनि बिथांमोननि प्रेडिक्शन होनाय बिथांमोननि एग्जिट पल आरो दानिया फैदो बे जाहैबाय नैबे NBNN निउस चेनेलनि नोंथांमोना बेखौ नायजानो हागौ दा बेहाय बिथांमोननि प्रेडिक्शन होनाय बायदिबा एबा एग्जिट पला बिथांमोननिया जाहैबाय BPF दोलोआ 11टा सिटआवबो बिथांमोना देरहाजोबगोन बिथांमोननि बायदिबा आरो प्रेडिक्शना दा बिनिफ्राय UPPL दोलोआ मात्र सासेल' बिथांमोना देरहानो हागोन जाहैबाय माने मोनसेल' समस्तियाव बिथांमोना देरहानो हागोन जाहैबाय BTC नि 15टा सिटनि बिथोराव दा बिनिफ्राय BJP खौ बिथांमोना 2 देरहागोन होननानै प्रेडिक्शनखौ होदों बिनिफ्राय कंग्रेस दोलोखौ 1 देरहागोन होननानै बिथांमोना एग्जिट पलाव होदों दा बे जाहैबाय नैबे NBNN निउसनि चेनेलनिया दा बिनिफ्राय नैबे जाहैबाय बड'लेण्ड टाइम्सनि दा बिथांमोननि एग्जिट पला जाहैबाय BPF दोलोआ बिथांमोना 7 देरहानो हागोन 11टा बिथांमोना गेलेदों नालाय BTC नि 15टा सिटआव दा बे 11टा गेलेनायनि बिथोराव बिथांमोना 9 समस्तियाव बिथांमोना देरहागोन जाहैबाय दा बिनिफ्राय BJP आ बिथांमोना 4 समस्तियाव गेलेदों जोंनि नैबे BTC आव दा बिथांमोना 4नि बिथोराव 2 बिथांमोना देरहागोन जाहैबाय UPPL दोला 17टा ना बेसेबांबा देरहादों BTC नियावथ' जोंहा 15टा दङ BTC नि बाहेरावबो बिथांमोना बिजाथि होदों दा जेखियानो जाया मानो BTC आव 15टा बिथांमोना गेलेजोबदों नालाय दा बे 15टा बिथोराव नैबे UPPL दोला 6टा समस्तियाव बिथांमोना देरहानो हागोन जाहैबाय नैबे बड'लेण्ड टाइम्सनि नैबे माबा बादिबा एग्जिट पल बादिबा बिथांमोननि प्रेडिक्शन बादिबा दा बिनिफ्राय कंग्रेस दोलोआ 1 देरहानो हागोन जाहैबाय आदार्सआ 1 देरहानो हागोन जाहैबाय जोंनि नैबे BTC नि 15टा सिटनि बिथोराव बे जाहैबाय बड'लेण्ड
टाइम्सनि बायदिबा दा बिनिफ्राय फैदों नैबे जाहैबाय DY 365 बे जाहैबाय आसामनि जोंहा मोनसे निउस चेनेल दा नोंथांमोना बेखौ मिथिखायो जानो हागौ DY 365 दा बिथांमोननि बायदिबा एग्जिट पलाव बिथांमोना समस्ति वाइसआवनो होबावदोंसो नोंथांमोना नायनो हागोन नै माजबाट समस्तियाव जाहैबाय BPF नि बिजाथिया देरहागोन जाहैबाय बिथांमोननि बायदिबा दा बिनिफ्राय उदालगुरि समस्तियाव UPPL दोलोनि बिजाथिया देरहागोन जाहैबाय नोंथांमोना माजबाट समस्तिनि BPF नि बिजाथिखौथ' मिथिखायो जानो हागौ सरन बर' बिथां दा बिनिफ्राय उदालगुरि समस्तिनिखौ नोंथांमोना मिथियो जानो हागौ UPPL नि बिजाथिया सोरमोन जोंहा नैबे माबाया दिपेन बर' बिथाङा UPPL निफ्राय दा बिथाङा देरहागोन जाहैबाय टंला समस्तियाव BJP निफ्राय देरहागोन जाहैबाय बेरगाव समस्तियाव 50-50 जागोन जाहैबाय UPPL आबो देरहानो हागौ नङाबा BPF आबो देरहानो हागौ जाहैबाय बेरगाव समस्तियाव दा बिनिफ्राय गरायसर समस्तियाव UPPL नङाबा BPF आ देरहानो हागोन जाहैबाय बेहायबो 50-50 आरो आं गरायसर समस्तियाव BPF नि बिजाथि होदोंना मादोंमोन आं बेखौ गोसोआव गैजोबला दै दा बेखौ नोंथांमोना भिडिअनि कमेन्टआव कमेन्ट खालामबानो जाबाय गरायसर समस्तियाव BPF आ बिजाथि होगोन ना होआखैमोन ना BJP निफ्रायसोमोन बेखौ नोंथांमोना भिडिअनि कमेन्टआव कमेन्ट खालामना होबानो जाबाय दा जेखियानो जाया मानो गरायसर समस्तियाव 50-50 जानानै दं आरो दा बिनिफ्राय तामुलपुर समस्तियाव बिथांमोननि बायदिबा UPPL नि बिजाथिया देरहानो हागोन तामुलपुर समस्तियाव सोर गेलेदों नोंथांमोना बेखौ भिडिअनि कमेन्टआव कमेन्ट खालामबानो जाबाय ओरैनोथ' नोंथांमोना गासिबो मिथिखायो जानो हागौ सोर गेलेदों दा बिनिफ्राय बाक्सा समस्तियावबो UPPL नि बिजाथियानो देरहानो हागोन जाहैबाय दा बिनिफ्राय माना समस्तियाव AGP निफ्राय देरहानो हागोन बिथांमोननि प्रेडिक्सन बायदिबा बिजनि समस्तियाव UPPL नि बिजाथिया देरहानो हागोन सिडली समस्तियावबो UPPL नि बिजाथिया देरहानो हागोन जाहैबाय क'क्राझार समस्तियावबो UPPL नि बिजाथियानो देरहानो हागोन जाहैबाय बावखुंग्रि समस्तियाव UPPL BPF माने 50-50 दायो जानानै दं जाहैबाय पर्ट बजाराव समस्तियाव माबाया कंग्रेस दोला बिथांमोना देरहानो हागोन जाहैबाय बिथांमोननि प्रेडिक्सन बायदिबा दतमा समस्तियाव माने UPPL जों BPF जों 50-50 माने बबे मोनसेया देरहागोन बिथांमोना बेखौ बुङाखै जायखिजाया माने 50-50 जानानै दं आरो बिथांमोननि प्रेडिक्सन होनाय बायदिबा गसाइगाव समस्तियाव UPPL BPF बिथांमोनाबो 50-50 आरो दा बे जाहैबाय जोंहा नैबे DY 365 नि एग्जिट पल दा नोंथांमोना भिडिअनि कमेन्टआव कमेन्ट खालामहोलांबाय थाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना गावबागावनि माने प्रेडिक्सनखौबो नोंथांमोना भिडिअनि कमेन्टआव होलायो दा बिनिफ्राय बे जाहैबाय नैबे डेम'क्रेटिक खौरांनि एग्जिट पल दा बिथांमोननि बायदिबा BPF दोला 11टा सिट बिथांमोना गेलेनाय बिथोराव 10टा बिथांमोना MLA सिटनि माबायाव सिटआवनो बिथांमोना देरहानो हागोन जाहैबाय BPF दोला UPPL दोला मात्र 3ल' बिथांमोननि बायदिबा देरहागोन जाहैबाय BJP दोला 1ल' बिथांमोना देरहागोन जाहैबाय कंग्रेस दोला 1ल' बिथांमोना देरहानो हागोन जाहैबाय बे जाहैबाय नैबे माबानि डेम'क्रेटिक खौरांनि एग्जिट पल बायदिबा दा बिनिफ्राय नैबे जाहैबाय बड'लेण्ड लाइभ 24 निउस चेनेलनि दा बिथांमोननि बायदिबा BPF आ 10टा MLA सिटआवनो बिथांमोना देरहानो हाजोबगोन जाहैबाय 11टानि मादाव BJP आ 3 देरहानो हागोन जाहैबाय दा बिनिफ्राय UPPL आ मात्र 2ल' देरहानो हागोन जाहैबाय दा बे जाहैबाय जोंनि नैबे BTC नि 15टा सिटनि नैबे एग्जिट पला नाथायबा बे एग्जिट पलखौ आं नायनानै जाबायदि आं माने मोनदांदों दा बिथांमोननि बायदिबा माने BPF आ माने मेजरिटि देरहानो हागोन जाहैबाय जोंनि नैबे BTC आव माने BTC नि 15टा सिटआव BPF आनो बांसिन देरहानो हागोन जाहैबाय बांसिन बिथांमोननि प्रेडिक्सन होनाय बायदिबा नाथायबा बेबादि जागोनद्रायखौ आं सानाखै UPPL आ 1ल' देरहानो हागोन सोरबाथ' देरहानो हाया बेबादिबो होबावदोंसो प्रेडिक्सनाव ओरैबादि माने बेबायदि आरो नाथायबा आं बेबादि सानाखै इसिबां बबेबा मोनसे दोला इसिबां माने बेबादि देरहाजोबनो हागोन आं बेखौ सानाखै 50-50 थागोन बोरैबा जायोबाथ' नोंथांमोना जेरैबादि एग्जिट पलाव नुदों बिनि उल्थाबो जानो हागौ आरो एग्जिट पलखौ नोंथांमोना रावबो फोथायनाङा BTC नि इलेक्सननि समावबो नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नुदों आंनि चेनेलावनो आं नोंथांमोननिसिम मोनसे भिडिअ होदोंमोन एग्जिट पल होनाय समाव गोबां नेसनेलफोरनि एग्जिट पलखौ आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरदोंमोन दा बेवहाय गासिबो बांसिनानो UPPL दोलोखौ हारसिङैनो सखा खालामनो हागोन बेबादि बिथांमोना एग्जिट पल होजोबदोंमोन नोंथांमोना निस्सय गोसोआव दं जानो हागौ दा बिनिफ्राय मोनसेल' चेनेल बड'लेण्ड इंखं चेनेल ना मायाल'सो बिथांमोना एग्जिट पलाव BPF दोलोखौ 28टा देरहानो हागोन होननानै बिथांमोना होदोंमोन दा बिनिफ्राय नैबे बड'लेण्ड इंखं चेनेलनि 28टा MLA सोलायलांबाय MCL देरहानाय बिथांमोननि नैबे एग्जिट पलाल' कारेक्ट जादों आरो दा बिनिफ्राय बाखिखिनिया ओरैबायदि माने उल्थां फाल्थां आरो दा बिनिखायनो बेहायबो आं सानदों उल्थां फाल्थां जानो हागौ BPF आ 11टायावबो 11टा सोरबा देरहागोनदों BPF आ सोरबा 10टा बेबादि देरहागोनदों UPPL खौ सोरबा 1ल' देरहागोन होनना बुंदों सोरबा 2 देरहागोन होनना होनदों
बेबायदि प्रेडिक्सन होदों दा बेफोर माने जानाय नङा बादि आं मोनदों नोंथांमोना रिजाल्टआव सारप्राइजबो जानो हागौ दा बेबादि आरो एग्जिट पल होनाया मालाबा जायो मालाबा जाया दा बेनिखायनो नोंथांमोनासो दायो गावबा गावनि रायखौ भिडिअनि कमेन्ट्सआव होनो नांसिगोन UPPLआसो उल्था खालामगोन ना BPFआ जेरैबायदि एग्जिट पलाव होदों दा बेबायदिनो बिथांमोना देरहानो हागोन नामा बेखौ नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट्सआव कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय नाथायबा आंथ' सानाखै रिजाल्टआ बेबायदि फैगोन होननानै मेनि 4 थारिखआव दा जेखियानो जाया गावबा गावनि रायखौ भिडिअनि कमेन्ट्सआव कमेन्ट खालामना हो दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम खावलायनाय थाबावबाय लास्टआव जोबनायाव नोंथांमोना गासैबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाखा मानो होनोबा मेनि 4 थारिखआव जेब्लानो माने रिजाल्टनि साननाया जागायजेनगोन अब्लानिफ्रायनो आं नोंथांमोननिसिम बे इउटुब चेनेलाव लाइभ फैनानै नोंथांमोननिसिम रिजाल्टखौ खोन्थाहरगोन जाहाथे नोंथांमोना लाइभैनो रिजाल्टखौ नायनो हायो दा बेखौ नोंथांमोननिसिम आं जोबनायावबो खावलायहरनाय थाखाबाय दा बेखिनियानोमोन बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबनोबो शेयार खालामना होबानो जाबाय गोजोन्थों